थांनाय जिखिनि केबिनेटआव 40था 41था गामि होदोंमोन सनितपुर आरो बिसनाथ डिस्ट्रिक्टआव। बेयावथ' जा बारा गोजोननाय गैया बारु, होयोबा खेबसेनो ज' होनायखौ जों मोजां मोनो। बा बिदि 41था होबाय थायोब्ला माने मास मोनथामजों 41था, बोसोरसेयाव 41था होबाय थायोबा नों 1200 1300 गामिखौ खै बोसोर नांगोन? गथिखे बेनिखायनो खेबसेनो होयोबा मोजां जायो। जाहाथे माने जिखिनि दा माबा होबाय 41था गामि, माखासे जिखिनि गामि दङ बैफोर बायसान्स जायाबा माने एसे उनफ्राव खस्थ' मोनगोन नामा, जों बेखौसो सानो। माने सिगां केबिनेटआव 60था गामि फैदोंमोन, ओमफ्राय दाख्लैनि केबिनेट माबायाव केबिनेटआव 41था गामि। सिगांनि जिखिनि 60था गामि दंमोन, सिगांनि 60था गामिनि गेजेराव माखासे गामियानो दानजानानै दा 41थायाव खिसुमान गामि हाबदों। दा बेफोरावथ' जों खिसुमान माबाखौ नुयो, ओइ माखासेखौ दाननानै गाव गावनिखौ खिसुमाना सोना लादों, जों बेखौसो सानो। माने दा बिदि माबा मोनसे दङ। आरो सिमलगुरिखौ सिगाङाव बुंबाय थादोंमोन बारु, दाथ' जिबायदि नुदों सिमलगुरि लखिमपुरनि जिखिनि सिमलगुरियाव बे गामियाथ' हाबनायनि आसायावनो गैया, खुनु माबाया मेपिङावनो गैया। दा मा सिस्टेम खालामो? दा गावसोरथ' बुंबाय थादों खिसुमान कमिसननि मानसिफ्रा हाबगोन हाबगोन होननानै। दा खिसुमान सिमलगुरिनि रायजो राजाफ्राबो जोंनाव फन बुहरगासिनो, जों दिनैसिम एसे गोबाव नांबोनानै जों थाफानानै बयजोंबो बर' हिसाबै थाफानानै जोंनि गामिफ्रा बेखिनिया ससेया थालांबा गावसोर बहुद दुखु मोन्दों। आरो मोनफ्रोम खेथ्रआव बिसोरो बहुद खस्थ' मोनबोखानाय, गथिखे हाबफायोबा मोजां मोनोमोन होनना बुंदों। आरो बिसोरो हा जिखिनि बड'लेण्ड रादाबा जि खोथा बुंदों, दाख्लै जिखिनि 13 थारिख नामा, 13 थारिखआव जिखिनि केबिनेटफ्रा 41था गामि बिटिआर हाबदों, बिनि उनावसो दाउ अमा फिसिनो मोन्दों होन्दों। बिनि सिगाङाव मा दाउ अमा फिसिनो मोनाखैमोन नामा? ना जों माने बिराद माबा अबस्थायाव दंमोन नामा? मा बाइक सालायनो मोनाखैमोन नामा? बाइक सालायबानो हमोमोन नामा? बे खिसुमान माबायाव पर्टेलफ्राव खिसुमान माबायाव आं जिबायदि नुयो, सोंनायफ्रा माने एसे बिसिनि सोंनाय सिस्टेमफ्रा एसे भुल। आरो माने बर' हिसाबै जों आवगोलनिफ्रायनो बेयाव हादान जाबोनायनिफ्रायनो दिनैसिम मोजाङै दं आरो बारा गाज्रि थानायबो जायाखै। माने गारि सालायनो मोनाखै, दाउ अमा फिसिनो मोनाखै होननाया बे नङा। आरो फिबोगासिनो दं, थाबोगासिनो, बयबो जाबोगासिनो रायजो राजाखौ। सोरबा आफादनि नामाव बहुद संगथन बै समाव थानाय समाव हारा हास्थिया सोर मोनाखै? रायजो हिसाबै मोनदों। होमबाबो दि दाउ अमा फिसिनो मोनाखै, मा मोनाखै, दासो गोजोननाय मोन्दों, बे खोथाया नंथारा। आरो माने एक्स एनडिएफबिया दिनैसिम 34 इयार्स माने संग्राम खालामबोनानै दाख्लैनि जिखिनि 14 सेप्तेम्बर 35 जादों दां। 35नि माबायाव आजि 6-7 हाजार जन मानसि थैनानै संग्राम खालामना दिनै बिटिआर गभ अफ इण्डिया, गभ अफ आसामजों सुक्ति खालामना बिटिआर मोनदों। दा बेयाव सोरबा सासे सानै अबेबा टटेलि नङा, अबेबा खावसे खावनैनि जिखिनि फरायसा हान्जाफोरनि दं, बिसोर टटेलि गावसोरखौनो माने गावसिनि दैदेननायावसो लाबोदों होननाया बे बहुद दुरभाग्यजनक। जों बेखौ मालाबाबो गयन' खालामा। माने आच्चा नाय, जिखिनि जि संग्राम जेब्ला सुक्ति जेब्ला ओमफ्राय आफादा दाजेनदों, बै समनिफ्रायनो बिसनाथ डिस्ट्रिक्टआव थाबो थाबो बहुद आफादा संग्राम खालामबोनानै बहुद गोबां माने मुंख्लं जाबोबाय। मुंख्लं जाबोनानै नै मुंख्लंनि बिनिमयावसो दिनै गहपुरसिम बिटिआरआ फैदों। आसलथे बे बिटिआरनि मेपखौ सोर बानायामोन गहपुरसिम? आंनो बानायनाय। बेखौ मालायखौ मा बुंनो, सोरबाया बेयाव बुंबाबो माबा गैया। बे मेपखौ सोर बानायदों? अलरेडि माने बराजुलि बिमाजुलि ओरै साइडजों सोर बानायजोबदों? बे खना खनला बे दफ्लागर साइडआव बे मेपखौथ' आंनो बानायजोबनाय। सोरबाया बुंबा बेयाव खामानि गैया। बेयाव आफाद हिसाबै आफादनि थ्रुयै जों मेप बानायनायाव जों दायथ', जोंनो दायथ' मोननाय। बेयाव सोरबाया बेयाव माने क्रेडिट लाना बेयाव लाब गैया। माने मावदों आमुगा आमुगा थादों होननानै बेयाव सोरनिबा सायाव सोनारबाय थाना बुंबाय थाना बेयाव लाब गैया। दा बिनि बिखय जोङो बेखौनो बुंनो सानगोन दि माखासे जोंनियाव दाबो दङ केसाव थानाय माखासेफोरनियावहाय दासिमबो वारेन्टआ फैबाय थायो, दासिमबो बेफोरो क्लियार जायाखै। जोंनि मानसिफ्रा बिदिनो बहुद हारा हास्ति माखासे केसफोरखौ लानानै हाइनास नन हाइनासनि सायावहाय सोरबा बायदिया दिनैसिम गुबुन जायगायाव खारनानै दंहैयो। दा बेफोरबायदिया दिनैसिमबो बिटिआर जादोंबाबो, सिमा बारायदोंबाबो, गहपुर बिस्वनाथआ हाबदोंबाबो न'आव सान्थि सान्थि बायदि थाफैनो हायाखै। दासिमबो बिसोरो गुबुन गुबुन जायगायाव थांना दंहैयो। दा बेफोरनि सायाव केसनि सायावहाय माखासे केसफोरखौ नायनानै थाबैनो उइद्र' खालामो। आरो थाबैनो बोखारना होयो। जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनि सायाव जों बेखौनो खावलायनो सानो जे माखासे जोंनि एक्स एनडिएफबिनि सेंग्राफोरनि सायाव जेसेबां केस दङ, बेफोरखौ नायनानै नायबिजिरनानै जाहाथे थाबैनो फोजोबना होयो, थाबैनो बिसोरबो न'आव गोजोनै संसारखौ जाफैनो हायो, जों बेखौनो लुबैयो।